दासिम सिखाराखैलै आंना बोराबुलाय आजा बोराबु सिं साथारबाय आङो माइ गायनानै बे बबे ओइ सिखार फाग्लि गोनां सिखार दाबो सिखारा मबाइलसो रायज्लायगासिनो खोमा फाग्लिया आजा बोराबु फै बोराबु सिखार होन माबा सिखारनानै उन्दुहैबावबाय सिं सानाया गेदा गेदि मोनलायलांबाय आंहा सिं सानाया गेदा गेदि मोनलायलांबाय आंहा ओरैनोबा माइ गायनानै सिखारा नोंलाय हाथारला आं खामानिफोरखौनो मावनो गेदा गेदि जालायलांखाबाय आं ओरैनोबा माइ गायनानै थाब सिखारबावाखै र' नै नोमाया दै लाना फैगासिनो थांनि आं र' बाल्थिङाव दै लानानै गेदा गेदि मोनलायलांबाय सिं सानाया